मोर नाम जानमणि दैमारि হয় आराममोन दा ग्रिन लाइटआ लगाय थाब लगाय भिडिअ बानायनोसै नै दिनै भिडिअ बानायनाय जालायबायना खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो ओरैबायदि टपिक मोनदों दा बेनिखायनो आं भिडिअ खालामनो फैदों दिनै जों मोनसेल टपिक नङा मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन मोनसेया जाहैबाय मोननैबो जोंनि बर' हारिनि आरोना सासे बर' सिख्ला थैनाय आरो सासे बर' सिख्ला गुबुन मुस्लिम सेंग्राजों थांनाय नाथाय बेखौ न'नि मानसिफोरा गोमादों होननानै मिसिं केस होदोंमोन जाहैबाय दा बेखौनो बे सिख्लाया भिडिअ बानायनानै ससियेल मिडियानि गेजेराव हगारदों दा बेखौनो जों सावरायगोन आरो जों बेनि सायाव माखासे भिडिअ नायगोन अब्ला जों गिबियावनो बेखौनो सावरायनोसै जायबा मुस्लिम सेंग्राजों थांदों बर' सिख्ला दैमारि बिनि टाइटेला बे जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गावनो बुंना लाखाजोबदों बेखौ नायबानो जाबाय भिडिअखौ आंबो बेहाय नायनि आरो बे भिडिअखौ मैया आङो जेम्स बड' ब्लगाव नुदोंमोन ओमफ्राय आंबो सानबाय आंबो बेखौ भिडिअ बानायगोन होननानै दा बेनिखायनो आं बेखौ भिडिअ बानायनाय जाबाय अब्ला माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय नै ओरैबायदि आसरित मा होनबावनो आरोना लोगोफोर भिडिअखौ नायदो नाम जानमणि दैमारि হয় मोर घर बेबिजियात হয় भगतपारा बेबिजियात আৰু भगतपारा মানে পোষ্ট অফিস ভগতপাৰা পৰে 784190 পিন নাম্বাৰ আৰু ডিস্ট্ৰিক্ট ওদালগুৰি পুলিচ ষ্টেচন কলেগাঁও পৰে মই ভগতপাৰা বেবিজিয়াৰ কল্পনা दैमारि ছোৱালী হয় মা আশা কৰে দেউতা নাই আৰু দাদা পাৰ্ট টাইম জব কৰে পৰিও আছে লগত আৰু মই মুছলিম ল'ৰা এটাক ভাল পাই আছিলোঁ য'ত নেকি 1 বছৰ কমপ্লিট হ'ল এতিয়া তাই মই ভাল পোৱাটো কোনো নাজানে সি ল'ৰাটো আৰু মই অকল জানো আৰু বাকী কোনো নাজানিছিলে তাৰপিছত মই তাৰ বিনা থাকিব নোৱাৰোঁ যিহেতু সেইকাৰণে তাৰ লগত মই পলাই গুচি আহিলোঁ এতিয়া পলাই গুচি অহাৰ পিছত ঘৰত কোনো কাকো কোৱা নাছিলোঁ মই এতিয়া নোকোৱা বাবে ঘৰৰ পৰা মিচিং কেছ বুলি পুলিচ ষ্টেচনত দি দিলে এতিয়া মই বিচাৰোঁ যিটো কেছটো যাতে আমাৰ ঘৰত আকৌ উভতি লয় কাৰণ মই মিচিং নহয় মই নিজৰ মৰ্জিত আহিছোঁ সেইটো ল'ৰাৰ লগত সি কোনো জোৰ জবস্তি কৰা নাই তাই বাহিৰত থাকে মই আনকি তাইক উল্টাকৈ মাতি পেলাই মই নিজে গুচি আহিছোঁ এতিয়া মোৰ লাইফ মোৰ ডিচিশ্যন যিহেতু মই ইয়াৰ লগতে থাকিম মৰিলেও আৰু এতিয়া নাযাওঁ আৰু যাতে আপোনালোকেও মোক নিবিচাৰে ময়ো নিবিচাৰোঁ আৰু মোক কণ্টেক্টও নকৰোঁ কাকো আপোনালোকেও মোক নকৰে अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ बेनोमोन सिख्लाया बे सिख्लानि मोखांखौ आं देखायनो हायासै मानोना मोखां देखायनाया एसे क्राइम बायदि जायो दा बेनिखायनो जों मोखांखौ देखायला आरो बे सिख्लाया गावनो ससियेल मिडियानि गेजेराव बेखौ बुंना लाखादों दा बेनिखायनो बेखौ जोङो देखायनाय जाबाय आरो बिथांनि मोखांखौ जों देखायाखै बिथां माने जों बेखौ बिथां होनला बे बर' सिख्लाया मा होनबावनो आरो लोगोफोर माखासे बर' सिख्लाफ्रा बिदिनो नुवाखै नै उनाव गाब्रबासो गम मोनगोन जेब्ला बोराय बुरै जायो बा गथ' सानै साथाम जायो बा सासे जायो अब्लासो गम मोनगोन नाथाय दा मा लाबनि नेथाव गोजानाव दङ आरो मोजां मोननाया मा होनो बोसोरसेल' जाबायनो बे बोसोरसेयाव मिथिजोबो सोरबा जेबो मिथिया बोसोरसेयाव ओरैबायदि आसरित दा जोंनि बर'फोरानो नै हमनानै ला 5 बोसोर 6 बोसोर 7 बोसोर गाहाम गोसथोयो नाथाय अब्लाबो बिसोरनि सायाव माखासे मा होनो गोरोबलायै जानायनि थाखाय बिसोर गावस्रानाय जायो दा बेखौनो बे बर' सिख्लाया बे मुस्लिम सेंग्राजों बोसोरसेल' जाबाय बेखौनो बिराद दुगानै ससियेल मिडियानि गेजेराव बोसोरसे जाबाय होनना खोन्थाबावलायदोंसो ओरैबायदि आसरित दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय अब्ला जों दा जोबथारनानै सावरायगोन जेबा अजन्ता बर' बे अजन्ता बर'आ मारै थैदोंमोन मानि जाहोनाव थैदोंमोन बेनि गुबै जाहोनखौ मिथिबाय बे अजन्ता बर'खौ बिनि बयफ्रेन्ड जायबा प्रकाश बर' बे प्रकाश बर'आ माने मोजां मोनलायबाय थानाय समावनो गुबुन सासे सिख्लाखौ गोसो थोदोंमोन आरो बे अजन्ता बर'खौ जुलि खालामगोन होननानै रादाय होदोंमोन नाथाय नंखाय रादाय होनानै प्रकाश बर'आ गुबुन सासे सिख्लाखौ गोसोथोदोंमोन दा बे प्रकाश बर'खौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो एरेस्ट खालामनानै माखासे सोंथि खालामगासिनो दङ माखासे निउस होगासिनो दङ बेखौ नायबानो जाबाय नै आंबो नैबेहाय नायगोन आं नैबेहाय नायनि कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलि अजन्ता बर' थैनायनि गुबै जाहोना सोराङाव फैदों थांनाय 1 डिसेम्बर सानखालि तामुलपुर जिल्लानि गरायसर थानानि सिङाव थानाय बागदबा गामिनि थागिबि मनरन्जन बर'नि सासेल' फिसाजो अजन्ता बर'आ गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन नाथाय अजन्ता बर'आ मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन बेनि गुबै जाहोनखौ मोनथिनो मोननाय जायाखैमोन दायो अजन्ता बर'नि मबाइल फननिफ्रायनो माखासे बाथ्राया सोराङाव फैदों अजन्ता बर'नि मबाइलनिफ्राय माखासे बाथ्राखौ मोनथिनानै अजन्ता बर'जों मोजां मोनलायनाय गरायसर थानानि सिङाव थानाय गपसारा गामिनि प्रकाश बर'खौ गरायसर पुलिस बिफाना खादों खौरां मोननाय बादिब्ला प्रकाश बर'आ अजन्ता बर'जों मोजां मोनलायनानै जुलि खालामगोननि रादाय खालामनानै गुबुन सासे सिख्लाजों मोजां मोनलायनाय बाथ्राया दासिम सोराङाव फैदों दायो गरायसर पुलिस बिफाना प्रकाश बर'निफ्राय माखासे बाथ्राखौ सोंथि खालामगासिनो दं नोंथांमोना नुखाबाय जानांगौ
बेनोमोन जायबा प्रकाश बर' बेखौ आर'नाइ रादाबाव होदों। दा बेनिफ्रायनो आंबो लानाय जादों। नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ, नुखाबाय जानांगौ। अब्ला नोंथांमोना बे मोननै जाथायनि सायाव मा बुंनो सानो? जेनेबा बे मुस्लिम सेंग्राजों थांनाय बर' सिख्ला जेनेबा दैमारि बेनि सायाव मा बुंनो सानो? आरो नैबे अजन्ता बर' आरो प्रकाश बर'नि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। आंथ' बेखौनो बुंनो सानो मोननैबो गोबां दुखुनांथाव जाथाय। मोनसेया थैनाय जाहैबाय, बेथ' आरो बर'जों बर'नि जाहैबाय, मोजां मोननायनि बा लाबलि लैथोनि जाहैबाय। आरो गुबुन सासेया बर' सिख्लाया मुस्लिम सेंग्राखौ गोसोनानै 1 बोसोर गोसोनानै बे थांबाय मुस्लिम सेंग्राजों। दा बेखौनो बे भिडिअ खालामदों, ओरैबायदि आसरित। आं दा बेनि सायाव बारा बुंनो गोसो गैया। मालाय मोजां मोननायनि माखासे मोन्थाय दंखायो, दा बेखौ जों मोननानै जेबो लाब गैया। नाथाय गावनो गाव गाब्र'गोन उनाव आं बेखौ बुंनो सानो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।